फिथा एवनोसै आरोना। नै सिबिं लाबाय, बेनिफ्राय नै माइरंआबो मिक्सारावसो देगोन आरोना। ओमफ्राय दिनैहाय मागो नालाय एसे आरो दाउ बेदर जालायनोसैलाय आरो। बिदिनो बाजैमोन फैलायबाय जोंहा, आलासि जानो फैलायबाय जोंहा ना, जोंहा आलासि जानो फैदो। इनि मिनिलायदों इबो नालाय। बाजैनि फिसाला, बाजै गेदेरनि फिसाला फैदों आरोना मासबादनिफ्राय। बेनो ओमफ्राय रानि सासेया बे बाजैनि फिसाजोबो दाबो मासबादनिफ्राय मागोनि नै ओंखाम ओंख्रिया संबायानो आरोना। दालि बेनिफ्राय दाउ बेदरखौ लाबाय, मुला खाजि जालायगोन जों। नै मुला खाजि जाबाय थायो, अमा बेदर इयो। बेनिफ्राय नै जोंहा आबैबो दंफैयो आरोना, ओंखाम जालांगोन दिनै आबैया, गामिनि आबै जोंहानिनो जायो न'नि। अर सायगासिनो आबै, रायलायलाय एसे। रायलाया। मानो रायलायनो रोङा? रायलायनो रोंगौ आरो। ए दे रायलायलाय। बबेनि? हा? बबेनि? मबाइल सिनेमानि। अ जाबायना? ओं जाबाय दे। जाबायहाय। एसे एसे देनोसै आरो, मिक्सार माबाया फिसाना। ओमफ्राय आरो माखासेखौ नै माखासेखौ ओमफ्राय देफिनबावनोसै, बिदिनो एसे एसे देनोसै खननै खनथाम। बारा बुरजा बानायखायाखै आं, माने उवालाव देनाय जायासै आरो आंना उवालाव, माने रानियाबो बोसोरसेल'सो जादों नालाय, ओमफ्राय आं माने देनो हाथ'वाखै आरो, सिजारिं जानाय नालाय। ओंखायनो गिलिर बुस्थुखौ माने आं बारा थिखांथ'वाखै आरोना, हाबाबो। ओंखायनो आं बेयाव देबाय आरोना। जासिगोन दैया। फिथा दाबाय आरो नै जों सानैजों, रानिजों आंजों आलासि दंफैयो नालाय बाजैनि फिसाजो, ओमफ्राय सानैजों दाबाय आरो फिथा सावनानै जानोसै आरो। मागोनि जानोसै लोगोफोर, गोथाव गोथाव जालायनोसैलाय। बिदिसो बानायदों आरो ना। नै जोङो गुरखौ माने सिङावसो सोना होदों आरो ना। नै फिथाखौ बिदि ओरैजाय बानायनानै गल बानायनानै बिदि गेजेराव गुरखौ सोनानै होदों आरो। बिदिसो बानायनो नागिरदों माने जोङो। बयनाबो बेलेग बेलेग नियम थायोना, ओंखायनो जोंनियाबो बिदि आरो माने। आरो सोरबाफोरबो बिदि बानायो खोमा ना, मिथिया आरो। जेनेबा बानायनायाथ' बयबोथ' मोजां मोजां बानायनो रोंखायो मानसिफोरा, जोंथ' बारा मोजांखौनो बानायनो रोंबावा होनलाय, मोजां बानायनो रोंथारा। होमबाबो मागोनि बानायनोसै आरो, बोसोराव खनसे जानांगौना मागोनि। हेपि मागो, बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय मागोनि नामाव। बयबो रंजा खुसि मोजाङै थानो हानाय जाथों। मिनिलायबावबायसो आरो आंना आराम स्रायनो मागोनि। बिनि फिसा फिसा बानायखायो। हा? फिसा बिदिनो। रदै सना, जोंहा सनाया फिथा जानो आथुर जाथारबाय नै। जाबाय दै। मामि लाबोदो फिथाया। जानोसै सना। जानो दावरावफोरहाय गथ'आबो। निखिला फिथा जादों। सनायाबो फिथा जादों नै। सनाया सना। बुरा आवलिदाखौ ना? सना। होफानांगौमोन माने। आहाम आंबोलाय सना। माबायासै एवासै। सिमिरा जादों। खामला फिथाखौनो जादों सिमिरा। नै बाजैया बेदर गोरान एवलायबाय। नै दाउलाय अमालाय हांसो। बेदरा मा गोरान? अमा बेदर गोरान नै हांसो नै। इयो हांसो। बाजै मोनानिफ्राय लाबोफाखानाय माने एवनानै। ओमफ्राय नै मुला खाजि जाबाय आरो। ओमफ्राय कुकाराव नै दालि, कुकारनिया ओंखाम, ओमफ्राय नै बेदरखौ एवबाय आरो आलुबो होबाय, ओमफ्राय लगायदो आरो ना, जेनेबा मैगं लगायनाय जाबाय आरो। जाबायबो नै फिसालाफोरा। आफायाबो ना बारलिया हमनांगोन बिसोर खाथामबो फुख्रियाव हाबनानै। फुख्रियाव ना बारलि हमनांगौ नै। बोरायनो हानाय गिदिर दै, बोरायनो हाथायखौ नाय बयबो नै। मा मा ओंख्रि जाखो आबै? दाउ हांसो। ओमफ्राय दाउ बेदरबो, अमा जायाना नोङो? अमाबोमोन आरो। हांसो जाबाय दा। ओमफ्राय जेबो नांला, ओंखाम नांगौ? नांला जाबाय। ओमफ्राय नांला बेदरखौबो नांबावगौ ना नांला? नांला। मोदोम मोदोमखौ लाबोनि आख'। नांला नांला जाबाय जाबाय। ओंखाम जाखांनानै गय जाबाय आरो जोङो। दिनैनि आंनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय आरोना लोगोफोर। आंनि चेनेलखौ जाय जाय साबस्क्राइब खालामाखैमोन साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै होदो। आखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय। जोंहा सनाखौ लांफानोसै। थांसैनो मामाया?